Hello everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. आंनि चेनेलखौ गासिखौबो बरायबाय ओमफ्राय आङो भिडिअ होनो हाया बिराद गोबाव जाबायमोन नोंथांमोना बेखौ गाज्रि दामोन अननानै प्लिज आङो गावबागावनि मोनसे पार्सनेल प्रब्लेमाव दङमोन माने बेखौ शेयार खालामथ'ला खोमा एसे उनाव शेयार खालामनोसै दा दिनै 24 डेट जोंहा दिनै बर'दिना स्टार्ट जागायजेनबाय बर'दिननि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिहरबाय गोसोबायदि इसोरखौ फुजिदो इसोरखौ बाख्नायदो जानाय लोंनायखौथ' मा होननो आरोना इसोरखौ बाख्नायनांगौ बयनिसिमबो आरोना लाइक देट हिन्दु ख्रिस्टान गासिबो इसोरनि थाखाय रंजानो हायो बिदि आरो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय ओमफ्राय मा होनो दिनै आं 24 डेट नालाय जोङो साजायथ'वाखै जेबो जों एसे शपिं खालामना लानो अलरेडि शपिंआ डान जाजोबखाबाय ओमफ्राय दा जों साजायनो फिसा फिसौ बुस्थुफोर लायलाबायनो आरो बिनि थाखायनो आंनि भिडिअसखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो ना मा होनबावनो आंलाय जिखुनु जा इसोरखौ बाख्नायदो गावबागाव मण्डलियाव गावबागाव गोसोजों सायावल' नङा गोसो सिंजों मानिनांगौ खुलुमनांगौ बेनो आरोना थ'दो होमबालाय आंजों लोगोसे माबायदि जालाङो जोंनि बर'दिननि शपिंआ नायलांदो थ'दो बेंटल सफैबाय जोंनो बिनानावजों आंजों बिदि माबा माबि साजायग्रा थैखागोनलै मानसिया नै लाइफां गायनो सुरु हो गया ये माथो लाइफां लागायदो देल' ओमफ्राय मा लाइफां गायदो देल' लाबो फैदो गेदेर साना सफैलायबाय आयो रंजानाय बोथोरा सफैलायबाय New Year, Happy Merry Christmas! Christmasनि साजायदो Christmasनि साजायगासिनो जोङो गेदेर साना सफैलायबाय आयो रंजानाय बोथोर सफैलायबाय अलरेडि साजायगासिनो आं बयस थानाय दिन्थिनि हे जोंनि साजायनाया इनकमप्लिट दासिमबो कमप्लिट जायाखै आं मोनसे जोंनि गेटखौ दिन्थिनि दे जास्ट सिम्पोल आरोखि ना मा होनो हस नै बे जोंनि गेट आंखौ नुवा मालाय मा जानो नै जोंनि गेटखौ बिदि बानायबाय आरोना आंखौ नुनाय नङा आंखौ नुवाब्लाबो आं दिन्थिबाय आरोना ओमफ्राय जोङो दा गिर्जा थांसै गिर्जायाव थांनानै जोंनि जोंनि गिर्जाया माबायदि साजायदों आं बेखौ दिन्थिनो नाजानोसै नोंथांमोननो होमबालाय थ'दो आंजों गिर्जायाव नायहैदिनि आं नै गिटबो लाबाय बाइबेलबो लाबाय स' लेट्स गो फाइनालि जोङो जोंनि चार्चखौ मोनबाय नै जोंनि गिर्जानि साजायनाय आयौ लाइटखौ खमायबासो मोजां नुगोनदां नै बे जोंनि गिर्जानि साजायनाय आरो नैबे जोंनि गिर्जा साजायनाय नैबे जोंनि चार्च बेयाव हाबनो थाखाय जोंहा जायगा थोआ मानो होनबा जोंनि गामिया टटेल 118 ओमफ्राय बे गिर्जा जायगा थोआ जोंनो दा जों नै बेयाव हाबफैनोसै नुनानै मेन्दालाव खारगिख्रंबाय
chapter 4 verse 7 to 11 खौ नोंसोर जेब्ला फरायगोन अब्ला नोंसोर मोननो हागोन unconditional love जायखौ नाखि बुंदों सिमा गैयै अननाय without limitation लिमिट गैयै इसोरनि अननाय माबा मोनसे कन्डिशन माबा मोनसे लिमिट गैयै बिनि बारायै अननाय बे इसोरा बे ख्रिस्टमासआ जायखौ नाखि जों खालामखांगोन हामबायसै बयखौबो आयौ जों हरनांगौमोन थांसै दिनै जोंनि गेजेराव फैबाय जोंनिया स' जों गाबोन सानदेआव लोगो मोनसिगोन लाइक सानदे सरि 25 24 लोगो मोनसिगोन ओइ खोनाबाय आफ्टार सार्भिस आङो जोंनि गेटआव केन्डेल सावदों मानो होनबा जों माबा गेटआव होनाय समाव केन्डेलखौ सावो 12टा बाजियाव माने जिसुआ जोनोम जायो नालाय बेनि थाखायनो जोङो बे समाव केन्डेलखौ सावो आरोखि Yes. Happy Merry Christmas. Yeah. Coba balik. नायलाय ओमफ्राय जा गाजालै आं माने मा होनो बोसोरफ्रोमबो अन गुन्दै सौफायनाया जोंनि आइजों बिमाजों ओमफ्राय आं थेवब्लाबो सौनो रोङा अन गुन्दैखौ थेवब्लाबो जायो बेजोंनो एसे हेफाजाब जाथोंसै साना होख्लायबाय आं सौफानाया इन्टारेस्टल' मोनखायो मानोबा मा होनबावनाय आंलाय जिखुनु जा बोसोरै इदि सौबाय थायो नालाय इदिखौ माने मावनो मोनाला मोनसे थालांदों मोनो आरोखि ओंखायनो सौफायो गुड मर्निं लोगोफोर नै आं दा सिखारबाय सिखारनानै दिनै 25 डेट दे दहाय मिन्स मैयाहाय 24 मोन दिनै 25 दिनैहाय जों गिर्जा थांगोन दिनै आङो बिसना गासिखौबो फोसाबखांजोब्बाय ओमफ्राय दा आङो टेबोल न' बां सिबना लाजोब्बाय आरो मा होनो एफा गिदिर सिंग्रेदेरनानै सोर बिमाखौथ' नेबाय थानो ना माथो होनबावनो जिखुनु जा आं दा दुगैनानै फ्रेस जानोसै देलायनोसै गिर्जायाव थांनोसै जोंनि गिर्जाया माबायदि जायो आं बेखौबो नोंसोरनो दिन्थिनोसै आरो होमबालाय नायलांबावदो भिडिअखौ हेल' गाइस फाइनालि आंनि देलायनाया दान जाबाय आं गिर्जायाव थांनोसै आं गिर्जायाव दिनै बिराद लेट जाबाय मानो होनबा आं बिराद खामानि मावदोंमोन दिनै न'खौ टटेलि माने फोसाबदोंमोन आङो ओमफ्राय सिफोरा बिराद लेथ्रा जादोंमोन बेखौ खनख्रांजोबदोंमोन आं बिराद लेट जाबाय दिनै होमबाबो नोंथांमोननि थाखाय आं जोंनि गिर्जाखौ आं प्रेस एन्ड वार्शिप मोनहैनाय नंला स' सरि गाइस मा होनो दा आङो जोंनि गिर्जाखौ माबायदि सालायलाङो बेखौल'सो दिन्थिहैनो हासिगोन थेवब्लाबो जोंनि गिर्जा माबायदि सालायो जों नोंसोर बेखौ नायहैदो आरोखि आं रायलायनाया बिराद स्पिड जाबाय मानो होनबा हाखु दाखु जानाय दं आं so let's go with me sorry dia keberanian teman-teman आं बेसेबा उनावसो दङ दे लोगोफोर मिन्थिखादोंना जोबनो गैयै अननाय without limitation जायखौ नाखि रिजालाबो जों बेखौ बुंजोबनो हाया जोंनि खुगाफोरजोंहाय बेखौ बुंजाबाय आगापे लाभ जों जेब्ला लुक chapter 1 verse 78 tender mercy गोसो सिंनिफ्राय अनखांनानै बिफा इसोरा गावनि सासेल' फिसाला जिसु ख्रीष्टखौहाय बे बुहुमावहाय सारि जाहोदों होननानै बुंदों जन 3:6 ला बुंदों क्योंकि परमेश्वर ने जगत में ऐसा प्रेम रखा ताकि जो वो विश्वास करे वो न हो वरुण अनंत जीवन पाए नहीं दिया For God so loved the world that he gave his only begotten son that whoever believes in him shall not perish but have everlasting life जोबनो गैयै बे इसोरनि अननाया everlasting अनन्त जीवन पाए नंदों everlasting बे अननायखौहाय जोंनि बाइबेलावहाय जों मोनो बै मोननाय अननायखौ जों नायनाय नङा नाथाय आगापे जायखौ बुङो इसोरनिफ्राय जों बे अननायखौहाय मोननो हायो बेखौ बुङो आगापे बेनिखायनो आं मोनसे टाइटेल होनो जाहैबाय
자리 잡아 엉차오 가죠 어린어 왕실 자리 잡아 आंनिफोरावबो ग्रिन खालामना अननानै आं 1 2 3 होनसै हापि क्रिसमास होननानै 1 2 3 Definitely. Happy Merry Christmas. They don't. Happy Merry Christmas. आरो खमैसै जों Mobile dengan. Hello. अरे हाय बोलो ना मैं बीजू कर रहा है अभी. Happy Merry Christmas. Yes, Merry Christmas. Okay. Where are you from? I'm from Bangladesh. Bangladesh, no? Okay. Happy Merry Christmas and Happy New Year. नै जोङो दा गिर्जा गनानै फैबाय जों गिर्जा आयौ सान्दुङा गिर्जा गबाय दा फैबाय फैनानै दा गिर्जा गबाय नालाय फटक मोननैसो लाबाय आरो लोगोफोरजों ज'नो ओमफ्राय नै बे फंबाया फैफाबाय जोंनाव थांनानै जों ओंखाम जानोसै मानोसै आङो इभिनिं आफ्टारनुन सार्भिसखौ मा होनो फैनाया एसे लेट जादों नालाय ओमफ्राय बाराद्राय मोजाङै आङो खाथियाव थानानै खेबनो मोनासै आरो ए टु जेड आं नोंथांमोननो दिन्थिनो हायाखै आरोना स' इफ इउ डन्ट माइन्ड आं हानायमानि बेटारखौ नाजादोंमोन ओमफ्राय थेवबाबो आं मा होनबावनो आंनि अलसियानि थाखायनो लेट जाबाय आं ओमफ्राय र' दा मोनानिखौबो आं नोंसोरनो दिन्थिबावगोन दे दा मोनायाव जोंहा ओरैबायदि फाननि भिडिअस दङ अ माय गड नोंसोर नेबासो मिन्थिगोन ओइ माबाया बेखौनियानो दाहायमोन ना औ आयौ माला फैस्लामा आयौ फाथ्रां गैया आं नोंखौ जिखुनु जा नै न' मोनफैबाय न'आव हाबग्रोनोसै दे लोगोफोर ओमफ्राय नै दा एगेन 25 मोनायाव जोङो गिर्जा हाबनो फैबावबाय चार्चआव दहाय 25नि माने साननै थाबाय दा मोनानि गिर्जाबो फैबाय जों आङो सानसेनि मा मावनांगौखौ दिन्थियासै बेनि थाखायनो दा डाइरेक्ट गिर्जा सफैबाय आरो 25 नाइट प्रेयार्स एन्ड वार्शिप महिलाफोरनिफ्राय
Christmasनि मोसानो फैबाय आं